दे खुलुमबाय आं इउपिपिएल पार्टीनि जों सासे इनचार्जमोन बे इनचार्ज हिसाबै आं माने फंनैसो बे खौरां बिलाइनि सिम आंनि बाथ्राफोरखौ दैथायहरनो नागिरदों बे दैथायहरनाय बाथ्राफोरा जादों जोंहा बे कसासुन प्राइमारियाव मोनसे हांगामा जानानै थांदों बे हांगामाया ओरैबायदि जाहैबाय जोङो 23 मा जालांबाय दिनै भिसिडिसि इलेक्शन जानायनि उनाव भिसिडिसियाव जोंहा गठन गैया बे गठन गैयैनि गेजेरावहा बिथांमोना एप्लिकेशन कसासुन प्राइमारियाव 7 जन मानसिया एप्लिकेशनखौ होदोंमोन बे 7 जन मानसिया एप्लिकेशनखौ होनायाव बिथांमोना बे 7 जननि गेजेरावनो जायखिजाया सासेखौ होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बिनि गेजेरावबो डिस्ट्रिक्टआ आंखौ बुंनायलाय खावलायनायलाय नोंथाङाबो गांसे एप्लिकेशनखौ डिस्ट्रिक्टनिसिम हरनो हागोन होनना बुंनायखाय आङो डिस्ट्रिक्टआव चेयारमेननि थाखाय डिमान्डनि थाखाय गेजेरावबो नाथाय आं सानदोंमोन आंनियावहा पार्सनेल हिसाबै बिनाय बायदिब्ला आं नोंनि चेयारमेनखौ होगोन नामा बिदिबो आं हारसिङै सानना दोनदोंमोन नाथाय आं दिनैसिम मोनाखै आरो जोंनि गेजेराव जेनेबा आं मोनाखैबाबो जेबो प्रेसिडेन्ट बा आफादगिरि बे धीरेन बर' बिथाङा दङमोन बा आरो दिनेश बर' बिथाङा दङमोन आरो बिनि गेजेरावनो गोबाङानो दङमोन बे हिसाबै माने जोंनि गेजेरावहा बै मावसोमफोरा चेयारमेनखौ मोनालासिनो जोङो सोरबा सासे मैया दाखालि हाबनानै मानसिफोरजों सिनायै मानसिया मोननायनि थाखाय जोबोद जों दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय आरो बेनि थाखाय जों जोबोद दुखु जायखिजाया सोरबा सासेया नाथाय नोंथांमोना गाज्रि दामोन बे इउपिपिएलखौ जोङो जोंनि बे बर' हारिखौ बा जोंनि बे बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनायावहा सहयोग होगोन होननानै जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव जोङो भट बिफैदों जाहाथे नोंथांमोना बे भट बिनायाव फेलें खालामालासिनो जोंनियाव भटखौ होनानै देरहासार जाहोनानै जोंनि साननायफोरखौ जाफुंसार जाहोगोन होननानैसो जोङो माने जोंनि दाबिदारफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायना होनानै बे रायजोफोरा जोंनि बाथ्राखौ कसासुन प्राइमारियावहा 2329टा भट मोननो 31टा भट मोननो हादों नाथाय बे 2329टा भटखौ नाथाय टुनेश्वरा जुदि थानायमोनब्ला बिनि गेजेराव जोंहा हयथ' जोंहा हागौमोन नाथाय बिथाङा गोजौआव थांनानै खामानिखौ मावहैदों जों बेखौ गनायदों बा जोंबो नुदों बेखौ मावाखै होननानै बुंनो थाङाखै जोंहा गोरोन्थि जागोन बेबायदि बुङोबा मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गोजौआव थांनायखौ जों आरो बिथाङा गोजौआव थांनानै खामानि मावनायनि थाखायबो जों साबायखर थादों जाहाथे बिथाङा जुदि जोंनि प्राइमारियाव थानानै खामानिखौ मावनायमोनब्ला जोंहा भटा माइनासा जाथारगौमोन होननानै आं 100% सियर होननानै बे कसासननि इनचार्ज जानानै आं बुंनोखौ हायो आरो मानो होननानै बुङोब्ला रायजो राजाफ्रा रोखा रोखा बुंबाय थादोंमोन आंनि सिगाङावनो बुंबाय थादोंमोन आंखौ गोबां सिनायो रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो सिनायो आबसुनि नाजानायावनो आं आबसुआ जेराव राजनिति पार्टि खालामो बे राजनिति पार्टियावनो आं थानाय मानसि बे हिसाबै आं पुरानि हिसाबै माने गोजाम मानसि हिसाबै आंखौ सिनायो बे सिनायनाय हिसाबै गोबां मानसिफ्रानो बुंदोंमोन टुनेश्वरा जुदि चेयारमेन जायोबा जों बेयाव भट होआ जों बेयाव थाया होननानै बुंदोंमोन बेनि थाखायनो माने जोंनियाव गोबां दावराव दावसि जादों दायो टुनेश्वर बर' बिथाङा जोंनियावहा चेयारमेन मोननायनि थाखाय जों अफिसफोरखौ रायजो राजा बुंदों खुलिनो जों होआ आरो जोंनि अफिसावहा जोङो बिसायख'थियावहा बेनि माबा मोनसे गोख्रों राहा लागोन होननानै रायजोफोरनि माने बे मोनसे सायख'नाय होननानै रायजो राजाफ्रा बुंनो हमदों बे रायजो राजाफ्रा हमनायावहा जों रायजो रावखौबो हमथानो हाया होननानै रायजो राजाफोरखौबो बुंनो नांगौ बाध्यता जाहैदों मानो होनोब्ला जाय मानसिखौबो दिनै रायजो राजाफ्रा सिनाया जोंनि कर्तब्य नङा आरो नोंथां डिस्ट्रिक्ट आरो चिफ सार नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंहरनो सानदों बे जाहाथे बिथांखौ जाहाथे नोंथांमोननि सुजुग सुबिदा बादियै जाहाथे बे टुनेश्वर बिथांखौ टुनेश्वर बिथांनि जायगायावहा जाहाथे गोदान सासे चेयारमेन जायखिजाया सासे जोंनि प्राइमारिनिफ्रायनो सायख'नानै बा जोंनि गेजेरावनो हगारना होनानै जोंनि प्राइमारियानो सोरखौबा सासे सेलेक्सन खालामगोन बे सेलेक्सन खालामनायावहा जाहाथे रायजो राजाफ्रानो मदद खालामगोन होननानै रायजो राजाफ्रा बुंदों बेनि थाखायनो चिफ सार प्रमद सार चिफ नोंथां आरो जोंहा डिस्ट्रिक्टनि रबिनबारि नोंथां आरो जोंनि रौता समस्तिनि MCLA निलित सरगियारि नोंथां आरो बिथाङा बिथांमोना जाहाथे जोंनि बे कसासुन प्राइमारिनि सोमोन्दै एसे गुवारै नोंथांमोना सालिजारि नायनानै बिजिरना नायनानै जाहाथे उपयुक्त मानसि नायनानै बा जोंनि गेजेराव खामानि मावनाय मानसि बा खस्थ' खालामनो हानाय मानसि बेफोरबायदिखौ नायनानै जाहाथे जोंनि बे कसासुन प्राइमारियाव चेयारमेन जाहोनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव गुरै खावलायहरबाय जाहाथे आंनि बुंनायखौ आं पबित्र सरगियारिल' बुंदों बे बाथ्राखौ नोंथांमोना साननो नाङा आं बुंदों माने रायजो राजाफोरा बुंनाय आरो रायजो राजाफोरा खावलायनायावसो
थाखायल'सो आं बे बाथ्राखौ बुंनो हादों बा बुंनो हमदों नाथाय जाहाथे आं बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना गाज्रि मोनालासिनो नोंथांमोना आंनि बे बुंनायखौनो जोंनि रायजोनि बा UPPL दलनि बा UPPL हानजानि बुंनाय खावलायनाय होननानै नोंथांमोना सानना लानानै जोंनि UPPL हानजाखौ जाहाथे गोख्रों मोनसे हानजा महरै दावगालांहोनो हागोन बे हिसाबै आं नोंथांमोननि सिगाङाव गुरैयै खावलायहरनाय थाबाय लोगोसे आंनि बे बुंनो गोनां बिबुंथि बा बुंनो गोनां बाथ्राखौ बे खौरां बिलाइयाव बुंहरनानै आंनि बुंनो गोनां बाथ्राखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय मा पार्टी मानसिनि होनाय जादों पार्टिया जोंनि UPPL पार्टिनिमोन नाथाय UPPL पार्टिनिब्लाबो नाथाय रायजो राजा बिथांमोना माने मोजां मोनाखै नाथाय बिथांखौ सिनाया आरो बिथांनो चेयारमेन होयोबा रायजोफोरा माने बै फैबाय थानाय बिसायख'थियावहा बा इलेक्सनाव नाथाय मोनसे थिरांथा लानो नांगोन आरो रायजो राजाफोरा जुथुमा जदों बे जुथुमा जनायनि थाखाय माने आं रायजोफोरनि खावलायनायाव बे बाथ्राखौ आं बुंनो नांगौ प्रयोजन जाहैदों माने बड'लेण्ड बुब्लि रादाबथि आंनि गोसो गोथारै हगारनाय थाबाय आं बे दिनैनि बे खौरां मेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों मानगोनां 40 नं रौता समस्ति ब्लकनि आफादगिरि नेहाथारि आरो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो बिखय बुबियानिसिम आं मोनसे खौरां मेलनि गेजेरजों गोसोखांहोनो नागिरदों जे थांनाय समफोरखौ बावबाय समफोराव जोङो आंबो सासे माने मासिगिरिनि मोनसे दाबिदारि हिसाबै एप्लिकेसन होदोंमोन नाथाय दिनैनाव माने मासिगिरिनि फिथाइया ओंखारनो नागिरदों बे ओंखारनायाव जों खोनाना मोन्दों जोंनि नतुन पानबारि VCDC-आव जा मासिगिरिया UPPL हानजानिफ्राय जानांगौमोन UPPL हानजाया मैखोम बेयाव 23 जौ भट मोननानै जोंनि UPPL-निफ्राय मासिगिरिया जाना फैयाखै आरो लोगोसे BJP हानजानिफ्राय मासिगिरि थिसननो नागिरदों नाथाय BJP-आ बेयाव मात्र 330निसो भट होनो हादों बा 330नि भट होनायनि गेजेरावसो जुदि मासिगिरिखौ मोननो हायोबा बे जोंनि UPPL हानजानि मोनसे दुखुनांथाव आरो लाजिनांथावना बाथ्रा होनना आं सानना लायो बेखायनो जोंनि जिल्ला दैदेनगिरिफोरा सालिजारि नायनानै जाहाथे दिनैनि समनि गेजेरजोंनो जा बिथांमोनखौ मासिगिरि सायख'दों बिथांमोनखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि UPPL-नि जा बिथांमोना दाबिदारि बिथांमोननि दाबिदारिफोरनि गेजेराव सासे सायख'ना हरोब्ला आं जोंनि UPPL हानजानि जानानै आङो सासे मैखोम मावथिगिरि हिसाबै आं बेखौनो सायख'जानो लुगैदों आरो दिनैनि बे समफोराव जोंनि रायजो राजाया मोनसे दुखुनांथाव माने मोनदों आरो फोरमायनो नागिरदों बेखौनो फैबाय थानाय बिसायख'थिफोराव जाहाथे गोजौनि जों खौरां बा हाइकमान्ड मानियालासे जों हयथ' जों गावनि गोसो बायदि मोनसे पदक्षेप लानो हागौ बेखायनो बे समफोरावनो दा समावनो जेनेबा जा थिग खालामना हरो जों बेखौनो जों खावलायनाय थाबाय आरो लोगोसे जोङो दानिल' सोद्रोमा नङा दानिल' UPPL गेलेनाय नङा जोङो TCDR बा WP-निफ्रायनो राजखान्थि खामि रुलिंआव थानो मोनाखै जोङो मोनसे बिरोधि दल खामि दिनैसिम जोङो थांनानै दङ आरो बे मुहूर्तआव जोङो मोनसे देरहानाय हानजायाव मोनसे माने मोखां दिन्थिनो हादोंमोन मोखां दिन्थिनायावबो आरो जोंखौ आरो गोसोम फैसाल' खोबफिननो नागिरनायखौ जों गोजोननाय मोनाखै बेखायनो आं बारा गोबाव बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायनो सानाखै जोंहा दुखुआ बेनो जोङो जोंनि गेजेराव दाबो मोनसे थि डिसिसन लानानै मासिगिरिखौ दैथायहरो आं बेखौनो खावलायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।